इउपिपिएल सरकारा जेबो खालामाखै दानि सरकाराव खामानियानो एकदम गैखाया बुंनानै लाबानो गैया जेबो बे थाखायनोसो आं इउपिपिएलनिफ्राय जि बिपिएफ फैदों आरो बिपिएफ सरकारा लं लास्टिं जाखागोन माने बिपिएफ सरकारनिफ्राय इउपिपिएल आं सरकाराव थांनायाव मोनसेबो खामानि जाखायाखै टाउनाव प्राइमारियाव खामानिफोरखौ आं थांनानै बेखौ सिगाङाव नायखांबाय जे मानसिफोर न'आव जे दर बाय दराव मानसिखौ एकदम खामानियानो गैला बे मेन टाउननिफ्राय ग्रामिजों मानसिफोर एथ' खस्थ' मोनदों बिपिएफनि समायाव एथ' मोजां दंमोन दा एथ' खस्थ' जादोंमोन आरो आगोलाव बिपिएफ सरकारनि समायाव आंना चिफ सारा एज' मोजां रायलायनानै जा मोनसे बुस्थु एथ' गिदिर बुस्थु बानायदों बेखौ दा इउपिपिएल सरकारा जेबो खालामाखै दानि सरकाराव खामानियानो एकदम गैखाया बुंनानै लाबानो गैया जेबो बे थाखायनोसो आं इउपिपिएलनिफ्राय जि बिपिएफ फैदों आरो बिपिएफ सरकारा लं लास्टिं जाखागोन दा बिपिएफ सरकारा एथ' मानसिनाव खामानिया होदों बे मानसियाव आगोलावबो खालामदों दाबो खालामगासिनो दं बे थाखायनो आं इउपिपिएलनिफ्राय बिपिएफ फैखादों आरो बे थाखायनो आं बिराद मोजां मोनदों बे सरकारखौ टिसिआथ' आगोलनि जा डेभेलप दङ बेनिफ्रायथ' दा डेभेलपआ जेबो गैया प्रब्लेमानो डेभेलप जेखौनो सिगाङाव दङ बेनो दंजोबो आरो दा गोदान आगोलनि सरकारा बिदोंमोन बेखौनो डेभेलप जादों बेखौ बुंनानै थाखायनो एथ' फैसा फैदों बे फैसाखौ मोजां इउटिलाइज जाथ'वाखै बे जाथ'वाखै थाखायनोसो आं दा गोदान सरकारा खामानिया गैया आं मेरला मानसि फैदोंमोन सरकारानो फैसा होदों नालाय जुदि सरकारखौनो आं फैसाखौ इउटिलाइज खालामनो हायाबा सरकारनो थानो लाब गैया गोदान सरकार जेब्ला फैगोन बे सरकाराव मोजां बानायगोन आरो बिपिएफ सरकार दिनैफ्राय नङा लास्ट 15 बोसोरनिफ्राय खालामगासिनो दङ आरो बेनि राजत्वआव एथ' मोजां बुस्थुआ जा बानायखादों गासिबो मोजां दाबो दङ बेनि थाखायनोसो आं बुंखादोंमोन दा बिपिएफ सरकारा जेब्ला फैगोन एकदम मोजां जागोन आलदा सरकारा खामानियानो गैखाया फाग्ला बेखौ बुंबाथाय साराथ' आं दा उबाय हाग्रामा सारा सिब आगोलनिफ्राय 15 बोसोर 17 बोसोर जाबाय बेनिफ्राय आलदा समस्तिखौ जेबो खालामनो हाखाया सारा नों उइन जागोन बेखौ बुंनानै जेबो गैया 100% बेखौ आं बुंबाय जाबाय आरो आलदा जेबो खामानि गैया बे जेखुनु समस्तिफोर मास्तिफोर बुंबाबो लाब गैया देबरगाव समस्तिया आंना चिफ सार दङ हाग्रामा सारा उइन जागोन आरो जेबो आं बेनिफ्राय बारा रायलायखाया जेखौ दा एथ' मोजां इनभाइरनमेन्ट दङ बेयाव आं बे टाइमाव फैनानै बेखौ नायदों आरोखि क'क्राझाराव जा प्राइमारियाव बिपिएफनि केम्प दङ बेनि बायदि एथ' मोजां केम्प आलदा जायगायाव आं मोनाखै बे थाखायनो दा बुंदों जे एथ' मोजां केम्पनियाव दा मोजां सोलिगासिनो दङ आरो आगोलाव 5 बोसोराव जे नेक्स्ट सरकारा बिपिएफ सालायगोन बेबो आरो मोजां जागोन इउपिपिएलनिफ्राय आं बिपिएफ फैनानै बेखौ सानदों जे मोजां बुस्थु जानायनि थाखाय आरो मोजां जाखागोन गासिबो मानसिनाव आं रिक्वेस्टखा बिपिएफआव भट होदो बिपिएफ सरकारखौ जितायदो बेखौ नों गासिबो जा साख्रि मोनांगौ मा नांगौ बेखौ सारा हरखागोन दिनैबो आं फैनानै प्रेस मिट होदों नों मा नांगौ नों बुंबानो जाबाय साराव